एबसु आरो इउजि ब्रह्ममोना जालायबाय बेखौ नाङा बे कमिटिजों जानायखौ जोंनो नाङा थाल्ला रायजोखौ सिनारि थाव थाव होनांगौनो हेलौ मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जोंहा मारो गेदेर बिस्वजित दैमारि सारा दिनैहाय एबसुनि हेंथा मा बाथ्रा बुंखो लोगोसे इउजि ब्रह्मनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों लोगोसे इउपिपिएलनि जोंहा मारो गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो फारसेथिं एक्स एनडिबिनि डि हारिमु साराबो एबसुनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों लोगोसे एक्स एनडिबि बि बानसाव साराबो एबसुनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों स' रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो स्टेप बाय स्टेप नुलांगोन एबसुनि हेंथा दिनै एक्स एनडिबिफ्रा साफ्रोम एक्स एनडिबिफ्रा मानो बुंखो एक्स एनडिबिनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो लोगोसे जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि साराबो दिनै एबसुनि हेंथायै मा बाथ्रा बुंदोंमोन लोगोसे इउजि ब्रह्मनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना स्क्रिनाव नायलांबानो जाबाय अब्ला रायजोफोर आङो स्टेप बाय स्टेप आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो जों एक्स एनडिबिफ्रा बिटिआर सुक्तिखौ शान्तिनि सुक्ति होननानै जोङो गनायनानै लानो हायाखै जेब्ला दिल्लीयाव जानुवारि 27 तारिखाव बे सुक्तिया जादों गोबां मानसिफ्रा रंजादों बम गावै गावै रंजादों बेमफार दामै दामै मोसादों जों एनडिएफबिआबो रंजानो गोसो खालामदोंमोन नाथाय जेब्ला बिटिआर सुक्तिनि दसेनि उनाव जोंनि मबाइलाव मेलनि गेजेरजों बिटिआरआव थानाय दफाफोरा सफैबाय अब्लानिया जोङो नायबाय बिजिरबाय फरायबाय आरो जोङो केम्प सिङाव हाबसुनानै मोदै रुखु रुखु गाबनो गोनां जाबाय जों मानो गाबखो सुक्तिनि दिनाव जोङो रंजानोसो हानांगौमोन नाथाय जोङो मानो गाबखो मानोना जोंनि 34 बोसोर 34 बोसोर हंग्रामाव 5,000निबो बांसिन सुबुंफ्रा मुंख्लं जालांबाय 500निबो बांसिन आइजोफ्रा बेसेन गोनां खाफालनि गोजा सिन्दुरखौ हुगारनानै लानो गोनां जाबाय 2,000निबो बांसिन गथ'फ्रा दिनै बिफा गोमाजानानै मावरिया जानानै दङ अब्ला जोंनि नांसोमनाय आरो बावसोमनाया बेसेबांबा गोजौआवमोन जायनि थाखाय जोङो गाबनो गोनां जादोंमोन बेजोंनो लोगोसे बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जायफ्रा जोबथेसालियाव दाय फोनांजानानै जोबजानानै दङ बे सुक्तिनि गेजेरजों रेहाय मोननांगौ होननानै आकार इकार फंसेबो लिरनाय गैयैखाय जों गाबनो गोनां जादोंमोन जायफ्रा फासिनि अर्डार जानानै दङ बे सुक्तिनि गेजेरजों रेहाय मोननांगौ होननानै सेन्टेन्स मोनसेबो लिरनाय गैयैखाय जों गाबनो गोनां जादोंमोन नाथाय सासे दावहारु महरै मेगननि मोदैखौ जोङो दोनखुमादों जोङो मेगननि मोदैखौ दोनखुमानानै रंजानो गोसो खालामदों थेवब्लाबो जोङो ओंखाम बोथिसेबो मोजाङै जानो हायाखै जेब्ला जानुवारि 27 तारिखाव बे सुक्तिया जादों दिल्लीनिफ्रायनो राजनितिखौ जागायजेनदों प्रमद बर' उरखावगोरा गबिन्द बसुमतारी बिथांमोना गंसे एर'प्लेनजोंनो फैदों आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सोलोंदों खौसेयाव थांनानै थानांगौ आलादा रायजोनि थाखाय आन्दलनखौ जों बयबो रायलायलायजोबनानै 2003 मायथाइयावनो दोनथ'दों तेलेंगानाया जेला जायो होनब्ला बयबो बिदों बिपिएफआबो बिदों बिपिएफआ एबसुखौ लिंदोंमोन राजखान्थि हान्जाजोंसो थायानो ओंखायनो जों थाफायाखै जोंहा गभर्नमेन्टजों ट्राइपार्टाइट जादों गावसाबो जादों जोंहा गभर्नमेन्टजों बिनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डखौ दानायनि थाखाय जिके पिल्लाइ कमिटि मोनसे सरकारखौ बुंनानै जों दाफुंनो हादों आरो जिके पिल्लाइआ आलादा रायजो दाफुंनायनि खामानिखौ मावनानै गभर्नमेन्टनो साबमिट खालामब्लानो बे आलादा रायजोनि समस्या समाधान जागोन बियो दिनैबो दं डकुमेन्ट आरो बेखौ जों मावनायखाय एबसु आरो इउजि ब्रह्ममोना जालायबाय बेखौ नाङा बे कमिटिजों जानायखौ जोंनो नाङा थाल्ला रायजोखौ सिनारि थाव थाव होनांगौनो होमबासो लागोन ओंखायनो मावहोआ दे होमबालाय थाथ' नोंसोर माव 5 बोसोर जाबाय 2014निफ्राय दासिम बेबायदि पिल्लाइ कमिटियाथ' बाद दोन रायजोआथ' बाद दोन जेबो मोनसे बिसोर खालामनो हायासै आन्दलन खालामनानैबो 5 बोसोराव दा 5 बोसोराव जेबो खालामनो हायिया बे आन्दलनखौ दैदेनग्रा लिडारनि दाय ना हाग्रामा महिलानि दाय जाखो देलाय बुंलाय आन्दलन दैदेनग्रानिसो दाय नंगौना नङा नों जुदि आन्दलनखौ नेतृत्व होनो हाया नों जुदि गभर्नमेन्टखौ कनभिन्स खालामनो हाया नों जुदि मोनसे स्ट्रेटेजि लानानै मोनफुं होनो हाया बे नोंनिसो फ्लप लिडार जागोन ना जाया नों फ्लप लिडार हिसाबै बेवहाय
बिथांमोना हाग्रामा महिलानि दाय जाखो बिटिएफआ मानो दाय जाखो मानगोनां हाग्रामा महिलानि बिथांमोना संग्रामिमोन आन्दोलन खालामदोंमोन बिएलटिखौ दैदेनदोंमोन बिथांमोना सरकारजों सोरबायदि रायलायदोंमोन बिएलटिआबो नाथाय 3 बोसोरावनो रायजोफोर बे रायलायनायखौ फोजोबनानै बे बिटिसिखौ लानानै फैदोंमोन बर' रावखौ एटिकेलाव सोदोंमोन सिआइटिखौ लाबोदोंमोन जोंनि बेवहाय गोदान बाक्सा चिरां उदालगुरि मोनथाम जिल्ला बिथाङा दानानै होनो हादों बेफोरखौ दा मावफुंदों बिनि उनाव गभर्नमेन्ट जादों हाग्रामा दालां दैजिं फेस्टिभेलिटि जादों बे दलंखौबो बिथाङा मावफुंनानै साहानि मानसिफोरनि थाखाय बेसेबां मोनसे गोदान जिउ लाबोखो बे गासैखौबो बिथाङा 3 बोसोर सावरायनायजों फोजोबनानै खालामदों बिथांनि कौशल बुद्धि खायदा बियो बेजों जादों आरो बिसोरो 10 बोसोराव गावसोरनि दाबा मोनसेबो खायदा बुद्धि बाहायनो रोङासै खामानिया जाफुङासै दा गावसोरनि जायिया मालायनि दाय जाबाय मास्टारफ्रा आन्दोलन खालामनायाबा दाय दखान होग्राया आन्दोलन खालामनायाबा दाय सुक्तियाव दिनै एनडिपिएल सागान होआखै दुलाराय बर' फरायसा आफादाबो सागान होदों बिथांमोनाबो सारेन्डार जादों सरकारजों माखौ होनानै सारेन्डार जादों गोबां बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो मिथियाखै आरो जेब्ला मोनफैजोबगोन 100% बर' रायजो राजाया अब्ला बै समाव प्रमद बर'आ जोंनि जायगायाव जायगा थानाय नङा रायजोफोर दुलाराय बर' फरायसाया हाथियार गैया सोरखारनो गथायनो थ' माखौ गथायखो नोंथांनि मियादि नङै हा नोंथांनि एक्सनिया हा तौजी हा जोंनि ओनसोलाव थानाय सरकारि हाखौ आसाम सरकारनो बिथांमोना गथायनानै सारेन्डार जादों रायजोफोर प्रमद बर' दैदेननाय एबसुआ जोंबो नायदों रायजोआ लुबैदों एनडिपिआ गुलि अरनानै सत बांसा लानाय मोनसे संगठन जोंनि सोद्रोमाफोरा थैगोन होननानै मोनथिनानैबो जों बेयाव खामानि मावदों जोङो सिसफायाव जेब्ला फैबाय उदां मोनसे हादरनि थाखाय जोङो स्टेप डाउन जानो गोनां जाबाय आरो जों मानो गाहायाव फैबावनो जों फैया रायजोआनो जिहेतु आलादा रायजोखौ नागिरदोंबा रायजोआनो मेङाखैब्ला जों मानो मेंनो बेबायदि थांखिजों जोङो गोसो होनानै रायलायदोंमोन रायजोफोर आरो बिदिनो जोङो गोसोखां बिलाइ भारत सरकारनो गथायदोंमोन जाय गोसोखां बिलाइनि नाम्बार 1 दाव आलादा रायजोनि पइन्टआ लिरखांजादोंमोन सेबखांजादोंमोन बिदिनो गोबांथार मोजां मोजां पइन्टसफोर बर' रिजिमेन्टनि बाथ्रा बेयाव लिरनाय दङमोन जोबथारनायाव लिरनाय दङमोन जे जेसेबांखिनि दायफोर दङ गासैखौबो खमा मोननांगौ होननाय मोनसे पइन्ट आरो बेखौ जों जेब्ला गोसोखां बिलाइखौ गथायदोंमोन सोरखारनि व्यक्तिनो बै व्यक्तिया बुंदोंमोन जों जेब्ला सोंदोंमोन खमा मोननायनि बेलायाव बिथाङा स्पष्ट मोनसे बाथ्रा बुंदों दिनै आदा फुंखा दांदों बोराबलायबाय नांज्लायबाय जोङो गोरोबनांगौबा बिथाङा आंखौ खमा होनांगोन आं बिथांखौ खमा होनांगोन अब्लासो जोंनि गेजेराव रियेल गोरोबनाया फैगोन थ' गोरोबथायाबो बेबायदिनो फैयो एनडिपिआबो भुल मावदों भारत सरकार आरो आसाम सरकारनि सायाव एनडिपिआ भारत सरकार आरो आसाम सरकारा एनडिपिनि खमाखौ खमा होनांगोन भारत सरकार आरो आसाम सरकाराबो बर' जाथि बा एनडिपिनि सायाव गोरोन्थि मावदों भुल मावदों बेखौ एनडिपि आरो बर' जाथिया खमा होनांगोन अब्ला गोरोबलायनाया फैगोन अब्ला गोरोबथाया जागोन होननानै जोंनो एग्जाम्पल होदोंमोन नाथाय दिनै जोङो गोरोबथानि उनाव खमा मोनाखै बेवहायनो जों बुंदों जोंनि लुबैनाय बायदि बे गोरोबथाया जायाखै जों जेसेबांबा गोजौआव मेम'रेन्डाम सेबखांनानै होदोंमोन जोंनि बे हा-हुखौ जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठि बेंगलि सान्थालि आदिबासि गरखा गासैखौबो जोङो रैखाथि होनानै दैदेनलांनो थाखाय जोङो गोसोखां बिलाइ होदोंमोन नाथाय बे गोसोखां बिलाइया थेर बेथेर जादों सोरनि थाखाय जाय व्यक्तिया बै समाव आलादा रायजोनि सिमां नुहोनानै नोंथांमोननिफ्राय थाखा रांखावरि नोंथांमोनखौ मुभमेन्टआव बाहागो लाहोदोंमोन प्रमद बर' बिनि थाखायनो दिनै थेर बेथेर जादों होननानै जों बुंनो हादों समनि बारनायजों लोगोसे पृथ्वीयाव खुनु बेबायदि एग्जाम्पल गैया अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नङा होनब्ला दिनै एबसुनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांनायखौ जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमार साराबो दिनैहाय एबसुनि हेंथा गोख्रों बाथ्रा बुंदों लोगोसे एक्स एनडिपि दि हारिमु साराबो दिनै एबसुनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो लोगोसे बि बानसाव साराबो दिनै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना थारैनो खोनानानै बुजिखाबाय नाथाय बाथ्राया बेसो रायजोफोर दिनै साफ्रोम एक्स एनडिपिफ्रा थारैनो जे गोजोनाव फैयाखै नामा सान्थियाव फैमाराखै नामा स' बिनिखायनो दिनै एक्स एनडिपिफ्राबो दिनै एबसुनि हेंथा लोगोसे फारसेथिं इउपिपिएलनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे जोंहा मानव गेदेर स्पिकार बिस्वजित दैमार साराबो दिनै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों एबसुनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों लोगोसे इउपिपिएल प्रमद बर' सारनि हेंथायै इउजि ब्रह्मनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों थारैनो इउपिपिएल सरकारा जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हामाराखै नामा स' रायजोफोर नोंथांमोना थारैनो खोनानानै बुजिखाबाय स' बिनि बेलायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।